नास्राइबिलनि सेन्ट जोसेफ कैथलिक चार्चआ जिसु जोनोम जानाय सान अदेबानि गोथार बर'दिन क्रिसमासखौ गाजा गोमजायै फालिदों। नंगौ डिसेम्बर दाननि जोबथा सप्तानि 25 खालारखौ बुहुमनाङै गोथार बर'दिन सान अदेबानि क्रिसमास सान महरै खना खनला जेरावबो खृष्टान धोरोमनि सुबुंफोरा गाजा गोमजायै दुखु दाहाफोरखौ बावगारलायनानै गोसोआव गाज्रि साननायफोरखौ निमाहा होलायनानै खौसेयै रंजायो मोसायो। लोगोसेयै आइथा मारियामनि गोरबोआव सारिफैनाय जिसुनि गोथार गोसोजों नाजावो खुलुमो। थिग बेबायदिनो गोथार बर'दिन फोरबोखौ लोब्बा लानानै नास्राइबिल सेन्ट जोसेफ कैथलिक चार्चनि सुबुंफोराबो बेबायदिनो रंजादों मोसादों गिदिर हाबाफारि लानानै जिसुखौ खुलुमदों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै रोहिणी कुमार ब्रह्मआ बाहागो लाफैनानै इसोरनि गाहाम बाथ्राखौ राननानै होफैयो आरो सिस्टार जुलिना नार्जारिया केक हानानै होयो। बेजों लोगोसेनो गिर्जानि आफादगिरि आगस्टिन नार्जारि, गिर्जानि फालक लुकास नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लायो। TCLCCनि मासिगिरि रन्जत बसुमतारी लोगोसे गोबां गिर्जानि सुबुंफोरा मैखोमै बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै TCLCCनि मासिगिरि रन्जन बसुमतारी लोगोसे गिर्जानि आफादगिरि आगस्टिन नार्जारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै बड'लेण्ड बुब्लिखौहाय आङो गिबियावनो हामबाय होनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो आङो नैबे दिनैनि बिसेस दिनावहाय आङो विश खालामनो नागिरदों क्रिसमास एन्ड हेपि निउ इयार। दा बे क्रिसमासनि दिनावहाय जों बिसेस करि रंजायो मानो होनोब्ला दिनैनो बे साना जे सानखौहाय जोङो गोथारै फालियो आरो बे दिननि थाखायहाय जोङो गासै मुलुगावबो जोङो मिथिनो मोनो जे सारा बुहुमनि मोनसे हिसाब जे जोङो बोसोरखौ सानो बे बोसोरखौ साननायनि हिसाबा दिनै बे मोनाबिलिनि समनिफ्राय जागायजेनदों। जेरै जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि सिगां जोङो BC होननानै बुङोमोन। जिसु ख्रिस्ट' फैनायनि उनावहाय जोङो AD होननानै बुङो एनो डमिनि। दा जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि साननि उनावहाय सारा मुलुगखौनो मोनसे हिसाबावहाय बा मुलुगनि बैसोखौहाय जोङो मिथिनाय जादों। दा बेनिखायनो आङो सारा मुलुगाव थानाय जोंनि खृष्टान गासैबो बिदा फंबाय बिब' बिनानावमोन रायजोफोरखौ आङो दिनैनि बे जोंनि सेन्ट जोसेफ चार्चनिफ्राय नास्राइबिल मण्डलिनिफ्राय जोङो बेखौनो एसे विशिं खालामनो लुबैयो जे बे फोरबोखौ फालिनायजों लोगोसे जोङो मोनथाम जिनिसखौहाय गोसोआव लानांगौ। बे जाहैबाय अननाय, सिबिनाय, गोजोननाय आरो निमाहा जेखौहाय जिसु ख्रिस्ट' जोंनो फोरोंदों। 24 तारिख डिसेम्बर आरो बे जायगाया सेन्ट जोसेफ RC चार्च। जों दिनैहाय ज' जानायनि खारना जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान। बे जोनोम सानखौ जोङो सेलेब्रेसन खालामदों आरो बावहाय जोंहा खृष्टानारि गासैबो जोंहा बिदा फंबाय जोंनाव बेसेबां चार्चआव न'खरफोर दं बिथांमोनाबो फैदों आरो लोगोसे जों बाइबेलनि पाठदान खालामनाय जेनाखि दायित्व जोङो आलासि बिथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो लोगोसेयै दिनै ख्रिस्ट'नि जोनोम साननि गेजेरजों दिनैनि बे मेसेजखौ आं बेखौनो होनो सानदों। बे संसाराव जिसु ख्रिस्ट'आ पापखौ नुनानै मारियामनि गर्भआवहाय बे गथ'खौ जोनोम होदों आरो बे गथ' जोनोमनि गेजेरजोंनो संसारनि गासै सैनांनाय सैसोनांनाय नासयलायनाय बेनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय बे गथ'नि दुवारैनो संसाराव गोजोननायखौ लाबोनो थाखाय दिनैनि बे जोनोम सानजों लोगोसे जों बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे जोङो अनलायनांगौ, जोङो बिपदखौ उद्धार खालामलायनांगौ। अखल खृष्टानजों खृष्टानल' नङा, प्रिथिबिराव बेसेबांसिम जाथि थाया मानो हिन्दु मुस्लिम जैन बुद्धिस्ट जोङो मानसि हिसाबै जों अननो फोरोंदों इसोरा आरो बे मोनफोरखौ लानानैनो जोङो दिनैहाय ख्रिस्ट'नि जे जोनोम सान
बे जोनोम साननि गेजेरजों जोङो ख्रिस्ट'नि जिउ जारिमिनखौ जोङो हाददान खालामनानै दिनैनि बे 24 तारिखआव ख्रिस्ट'नि जोनोम सानावहाय जों सारा पृथिबीयाव बेखौनो जोङो नास्रायबिल सेन्ट जसेफ आरसि सार्चनि जानानै जों बेखौनो मिथिहरनो थाखाय खुलिनो थाबाय। जोङो ओरैनो सरासनस्रा जों बुंनो हायो मोनसे न'खरावहाय जुदि सासे गथ'आ जोनोम जायोब्ला बे गथ'नि बिमा बिफा जाथि बंस बिराद रंजानाय फैयो आरो बेजों लोगोसे जोङो बेखौनो फोरमायनो सानदों दा जे जोङो संसारनि जे बासायगिरि जिसु ख्रिस्ट' बे जोंनि गेजेराव संसाराव मानसि जानानै उजिफैबाय। दा बे उजिनायाव जोङो गाबोननिफ्राय 25 तारिखनिफ्राय जोंहा गिर्जा दं। गिर्जा जोबखांनानै जों गासै बिदा फंबाय गथ' गथाय बोराय बेन्थ' जोङो उसिफावनाय खुसिजों जों न'खर न'खर थांनानै जोङो रंजाहैयो। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।